हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों एबा गोदान क्लास लानो नागिरदों बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन फैगौ आसाम टेटनि थाखाय दा जायखिजाया आसाम टेटनि थाखायनो गोनां जागोन बेयो बे जाहैबाय आङो CDP एबा चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनिफ्राय लाबोनाय जादों गोबाङानो बिबाय थादों बेनिफ्रायबो लाबोदो होननानै मानो होनबा ससियेल साइन्सनिफ्राय लाबोनो नाजागासिनो दङ बेनिफ्राय बड' पार्टआ पेपार मोननैबो जोबजोब्बाय दा बेखौ नोंथांमोना जायफ्रा गोदानै फैदों नायनो हागोन बड' पेपारखौ बर' रावखान्थि बे प्लेलिस्टआव थांनानै नाय आरो ससियेल साइन्सनि थाखाय ससियेल साइन्सनि प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय डिसक्रिप्सनावबो लिंक होगोन दा नैबे चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनिफ्राय आङो पार्ट 1 लाबोजेनदों बेनिफ्राय पार्ट 2 पार्ट 3 लासै लासै लाबोनो नाजाबाय थागोन सम दिहुनै दा बेयाव आङो नोंथांमोननि थाखाय चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिखौ बर'आव लाबोनाय जायाखिसै मानो होनबा बर'आव जोङो दा आं माबा मोनसे सोदोब होनगोन नाथाय आनजादाव गुबुन मोनसे सोदोब फैयो ओंखायनो नोंथांमोनखौ आं साजेस्ट खालामगोन इंलिसखौनो नायखा इंलिसखौनो नाय होमबाना इंलिसजोंनो नायनानै होनो हागोन आरो नङाब्ला बाहाय बर'आव बिजाबाव बबेबा बर' होनगोन कुइसन पेपाराव बर'आ आलादा सोदोब फैगोन माने कनफिउससो जागोन आरो आन्दायगोन बेनिखायनो बेखौ आङो बेसिक लाबोनो होफैदों एसेग्राब नोंथांमोननि थाखाय माने थोजासे लाबोनो हायाखैबाबो बेसिक लाबोनो नाजानाय जादों बेसिकखौ जाखिनि दङ दा बेवहाय नायदोंब्ला जोङो गोबां खालामाजासे नायदोनि बेनिनो फार्स्टआवनो दंमोन जोंहा पेपार 1नियावबो थागोन 1आवबो 2आवबो LP UP थारमाने कनसेप्ट अफ नेचार एन्ड डेभेलपमेन्ट बे कनसेप्ट नेचार एन्ड डेभेलपमेन्ट आरो बेनिफ्राय चाइल्ड डेभेलपमेन्ट फर 6 to 11 इयार्स बेनि थाखाय दा बेवहाय नायदो फैदो नायनोसै दाना डेभेलपमेन्ट एबा जौगानाया मा बेनि सोमोन्दै जोङो मिथिना लानो मोननैसो मोनथामसो केरेक्टारिस्टिक्सफोरखौ नायनानै डेभेलपमेन्ट इट्स ए लाइफ लं प्रसेसनो बियो जेब्लाबो जिउआव जाबाय थायो आरो बेयो कन्टिनिउस प्रसेस थाद'नाय गैयालासे जिउआव सोलिबाय थानायनो डेभेलपमेन्टआ माने देहायारि डेभेलपमेन्ट जौगानाय नालाय बेयो बेनिफ्राय नाय डेभेलपमेन्ट प्रसेस फ्रम जेनेरेल टु स्पेसिफिकनो डेभेलपमेन्टआ माने जेनेरेलनिफ्राय स्पेसिफिक हिसाबै बारस्लायलाङो होनदों आरो फ्रम सिम्पोल टु कमप्लेक्स जालाङो होनदों सिम्पोलनिफ्राय कमप्लेक्ससिम बारस्लायलाङो होनदों सिम्पोल टु कमप्लेक्स PDF फाइल होगोन नोंथांमोना नायनो हागोन नाथाय PDFनि सिगां खनसे खोनासंनानै जोबजासे नायलां मानो होनबा अबेबा पइन्टआव PDFआव फरायनानै कनफिउसन जानो हागौ डेभेलपमेन्ट मिन्स दाना मा होनो जौगानाया मा होननाय जादों फिजिकेल हाबनानै थायो मेन्टेल कगनिटिभ इमसनेल ससियेल डेभेलपमेन्ट बे हाबफागोन होनदों मा फिजिकेल थागोन मेन्टेल थाफागोन कगनिटिभ आरो बेनिफ्राय इमसनेल ससियेल बिसोर गासैबो जयै मोनसे डेभेलपमेन्टनि बाहागोआव हाबफागोन होनदों डेभेलपमेन्ट इज बोथ क्वालिटेटिभ आरो ओमफ्राय मोनसेया क्वान्टिटेटिभ माने क्वान्टिटेटिभ माने बिबांनि आरो क्वालिटेटिभ माने गुन गोनां गुननि सायाव गुन गोनां आरो बिबां बे मोननैनि सायाव होनदों डेभेलपमेन्ट टेक्स प्लेस इन ए सिस्टेमेटिक अर्डार होनदों डेभेलपमेन्टआ मोनसे खान्थि बादि सोलिबोयो सिस्टेमेटिक अर्डारजों सोलिबोनाय होनदों डेभेलपमेन्टआ मोनसे सिस्टेमेटिक अर्डार बेनिफ्राय नायसै गाहायाव एकर्डिं टु जिन पियाजे बे जिन पियाजेनि बादिब्ला मा होनदों मोनब्रै स्टेज 4 एलिमेन्ट्स डेट कन्स्टिट्यूट द प्रसेस अफ डेभेलपमेन्ट डेभेलपमेन्टनि खान्थिखौ मोनब्रै बिखान्थिजों बारहोनो थाखाय मोनब्रै गुदि बिखान्थि थायो होनदों मोनब्रै एलिमेन्ट्स थायो होनदों एकर्डिं टु जिन पियाजे देयर आर 4 एलिमेन्ट्स डेट कन्स्टिट्यूट द प्रसेस अफ डेभेलपमेन्ट बेफोर मा होनदों नायदो बेनिफ्राय बे जाबाय मेचुरेसन बैसो जालांनायखौ होनदों बे बैसोनि मेचुरेसननि सायाव सोनारनानै डेभेलपमेन्टआ थाखो थाखो बारलाङो होनदों जेरै गथ' इनफेन्सि जोनोम जानायनिफ्राय माने बेनिफ्राय माने मा होनो उन्दैनिफ्राय गथ'सानिफ्राय सेंग्रा बेबायदि बारलांनायखौ होनदों ससियेल ट्रान्समिसन समाजारि बारस्लायलांनाय एक्सपिरियेन्स मोन्दांथि आरो इकुइलिब्रियाम थोजासे जखानि जालाङो होनदों बे मोनब्रै मा होनो एलिमेन्ट्सफोर दानिफ्राय फादार अफ कगनिटिभ डेभेलपमेन्टखौ सोर इन्ट्रडिउस खालामदों एबा हाइलाइट खालामदों होनदों जिन पियाजेआनो जाय सुइजारलेण्डनि सासे सान्थौगिरिमोन फिल'सफारमोन नोंथांमोनहा बयबो बेखौ मिथिखादों DLED लानाय समाव बेनिफ्राय टाइप अफ डेभेलपमेन्टआ मोनबेसे रोखोमनि इन जेनेरेल लाजोबदों नोंथांमोननि थाखाय बेयाव सोरनिबा डेफिनेसनखौ लानानै होनाय जायाखै इन जेनेरेल लाबोगासिनो दङ जायखौ आङो माने बिजाबाव मोन्दों आरो इन्टारनेटाव मोन्दों नोंथांमोननि थाखाय नाय टाइप अफ डेभेलपमेन्टआ फिजिकेल डेभेलपमेन्ट कगनिटिभ डेभेलपमेन्ट इमसनेल डेभेलपमेन्ट मरेल लेंगुवेज आरो ससियेल डेभेलपमेन्ट बिसोर गासै मोन 6टा डेभेलपमेन्टनि बाहागोफोर दङ टाइपफोर ओमफ्राय स्टेज अफ डेभेलपमेन्टखौ नायदो थाखो स्टेज
डेभेलपमेन्टनि थाखोआ इन जेनेरेल बेखौबो आं इन जेनेरेल्स लाबोदों मानो होनबा पियाजे आलदा होनदों फाइगटस्किया आलदा होनदों स्किनारा आलदा होनदों दा बिदिखौ कनफिउस मुखास्थ' लानो बिराद क्रिटिकेल बे बुस्थुआ एजखौ नायनानै बैसोखौ नायनानै मानो ओंखायनो नैबे इन जेनेरेलखौ लायोबा जों साबसिन जागोन इन जेनेरेल बेयाव मा दं नायदो इन जेनेरेल बा स्टेजफोरा इनफेन्सि दङ जाय 0निफ्राय 2 इयार्स बार्थ टु 2 इयार्स थागोन इनफेन्सि बेनिफ्राय आर्लि चाइल्डहुड बेनिफ्राय गथ'फोरनि गिबि बाहागो गिबि गथ'सा आर्लि चाइल्डहुड सिगांनि बे 2निफ्राय 6 इयार्स ओमफ्राय लेटार उननि उन्दै सम गथ' समा 6निफ्राय 12 एडलेसेन्स 12निफ्राय 18 बेनिफ्राय यां एडाल्टहुड बेयो 18निफ्राय 40 बे आरो बेखौ नोंथांमोना स्क्रिनशटबो लानो हागोन बा पिडिएफखौ मोनखागोन दंगासिनोखा बे इन जेनेरेलखौ लानाय जादों दा बेनिफ्राय जिन पियाजिएनआ आलदा बुंदों बेनिफ्राय मा होनो स्किनारा आलदा बुंदों बेफोरबायदिखौ आङो बेवहाय लाबोनाय जायाखिसै कनफिउस जायो माने मुखास्थ' लानो आरो फैनाया बांसिन फैखायानो बिदि फैबाय बायदि सानदोंबा नोंथांमोना नायनो हागोन नेटआव बेखौ एसे दानिफ्राय केरेक्टारिस्टिक्स अफ इनफेन्सिनि आखुथायफोर फिजिकेल ग्रोथ देहायारि जौगायनाय लेंगुवेज डेभेलपमेन्ट जायो सेन्सरि डेभेलपमेन्ट जायो प्लेफुलनेस गेलेनो लुबैनाय जायो गेलेनायाव जौगायनो आरो डेभेलपमेन्ट अफ किउरिसिटिनि डेभेलपमेन्ट जायो मा मोनबेसे थागोन इनफेन्सिनि आखुथायाव मा जायोनो फिजिकेल ग्रोथ जायो लेंगुवेज डेभेलपमेन्ट जायो सेन्सरि डेभेलपमेन्ट जायो आरो प्लेफुलनेस जायो आरो बेनिफ्राय किउरिसिटि बाङो होनदों बा डेभेलपमेन्ट जायो बेनिफ्राय चाइल्डहुड फैबाय इनफेन्सिनिफ्राय केरेक्टारिस्टिक्स अफ चाइल्डहुड बेयाव दङ फिजिकेल डेभेलपमेन्ट बेयाव फिजिकेलआ डेभेलपमेन्ट जागोन इन्टेलेक्सुवेल जागोन डेभेलपमेन्ट आरो गें लयेल्टि माने ग्रुपजों थाग्रा लोगोजों थाग्रा बिदि जागोन होनदों आरो जेन्डारनिबो बाहागो सौफैगोन होनदों बिमायाव चाइल्डहुडनि समावहाय बेयो मानोना गावनि लोगोखौ हिन्जावजों हौवाजों फाराग खालामनानै गेलेनो लासै रोंबोसिगोन बेनिफ्राय जिन पियाजेनि बायदिबा कगनिटिभ डेभेलपमेन्टखौ मोनब्रै बाहागोआव रानदों दहाय होननाया बेखौ नायफिनदो जिन पियाजेनिखौ इम्परटेन्ट साननानै होनाय जादों नोंथांमोना नाय मोनबेसे बाहागोआव सोङो बेखौबो जिन पियाजेआ मोनब्रै बाहागोआव रानदों कगनिटिभ डेभेलपमेन्टखौ मानो होनबा बेखौनो फादार अफ कगनिटिभ डेभेलपमेन्ट होनखादों दहायनो बे जाहैबाय सेन्सरि मटराव 0 to 2 इयार्स प्रि अपारेशनेल लेभेल बेयाव प्रि अपारेशनेलाव 2 to 7 इयार्स 2निफ्राय 7 इयार्स कनक्रिट अपारेशनेल बेयाव 7निफ्राय 11 इयार्स आरो फर्मेल अपारेशनेलाव बेनिफ्राय 12निफ्राय अनवार्डस थाबाय आरो बेयाव जोबनो गैयै 12निफ्राय जोबनो गैयै बेनिफ्राय ससियेल डेभेलपमेन्टखौ हाइलाइट खालामदों भाइगटस्किया मरेल डेभेलपमेन्टखौ हाइलाइट खालामदोंनो कलबार्गआ बेनिफ्राय बिहेभियारेल थिउरि अफ चाइल्डहुड डेभेलपमेन्टखौ हाइलाइट खालामदों चाइल्डहुड डेभेलपमेन्टनि बिहेभियारेल डेभेलपमेन्टनि थिउरिखौ साथाम मानसि होदों बेयाव नोंथांमोननो जेबि वाटसन आइभेन पभलभ बेनिफ्राय बिपि स्किनार बिसोरो बेनो नर्मेलि डेभेलपमेन्ट प्रसिड फ्रम दहाय होननायानो बेबो थांखाबाय अदेबानि बेयाव मोनसे होनखांबाय आरो फैफिननाय जादों बे जेनेरेलाव डेभेलपमेन्टआ जायोनो जेनेरेल टु स्पेसिफिक बे सिम्पल टु कमप्लेक्स बारलाङो आरो जेनेरेलनिफ्राय स्पेसिफिक आरो सिम्पल टु कमप्लेक्स दा पिरियड अफ ट्रान्समिसन फ्रम चाइल्डहुड टु एडाल्टहुड इज नन एज माने मा होननाय जादों चाइल्डहुडनिफ्राय एडाल्टहुडआव बारलांनायनि गेजेरनि समखौ मा होनो बुङो बेखौ एडलसेन्स बुंनाय जायो एडलसेन्स बेनिफ्राय एकर्डिं टु ससियेल लार्निं थिउरि ए चाइल्ड लार्नस ससियेल लार्निं थिउरिनि बादिब्ला समाजनिफ्राय सोलोंनाय बादिब्ला सासे गथ'आ मारै सोलोङो होननाय जादों ए चाइल्ड लार्नस बाय वे अफ अबजार्भिं पेरेन्टस एल्डार्स एन्ड पियार्स न'खरनि लोगोफोरनि बिमा बिफानि बेफोरखौ गिदिरफोरनिखौ नायनानै सोलोंहोनो ससियेल नालाय बेनो नालाय समाजारि बेनिफ्राय दङ नै एबस्ट्राक्ट थिंकिं इज ए टाइपिकेल फिचार्स अफ एबस्ट्राक्ट थिंकिंआ बबेनि मोनसे फिचार्स होनदों फर्मेल अपारेशनेल स्टेजनि होनदों एक्विजिसन अफ नलेज इज मा मोनसे एक्विजिसन अफ नलेजआ मोनसे कगनिटिभ डेभेलपमेन्टनि बाहागो According to Jean Piaget, there are three mechanisms for cognitive structure दानो थाखाय मोनथाम मेकानिजम दङ होनदों बे मेकानिजमफोरा जिन पियाजेनि राननाय बिथाङा होनदों एसिमिलेसन एकमडेसन आरो इकुइलिब्रियाम बे मोनथाम मेकानिजमखौ बाहागो खालामदों रानदों बिथाङा दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे लाबोदों बे
इउनिट 1 आव दङ एलपि सेक्सनाव आरो इउपि सेक्सनावबो गेजेराव दंफायो बेखौनो नोंथांमोनजों लाबोदों आरो बेनिफ्राय पार्ट 2 पार्ट 3 लाबोनो नाजाबाय थागोन जेसेबां दङ बेसिकखिनिखौ जेरै नोंथांमोननि बिदों बिदिनो लाबोगोन ससियेल साइन्सनिखौ नायदो आरो बड' पार्टनिखौ रिपिट नायबाय था आङो एसे उनावहाय मक टेस्ट लाबोबावगोन मानो होनबा मोनब्रै मक टेस्ट थांखांखाबाय नोंथांमोननि थाखाय बेनिफ्राय आरो मक टेस्ट लाबोबावगोन बेखिनि एसेनोसै गोजोन्थों